गणेश दैमारि बिथांनि सायाव सावरायनाय जाथों दुलाराय बाथौ गौथुमाव बिथांनि जायफोर गोरोन्थि बेफोरखौ सुद्रायनांगौ बेफोरखौ साइडलाइन खालामना दोननो नाङा जोंहा बिबान दङ मोनसे बयहाबो धोरोमा रावनि बिफानि सम्पति नङा बयबो मिथिखागौ जे मोनसे धोरोमारि गौथुमनि जेनेरेल सेक्रेटारि बायदि पस्टआव थानो थाखाय बिथांनियाव मा स्पिरिचुवेल नलेज स्पिरिचुवेल मोनसे फिलिंस दङ बेखौबो मिथिखागौ बेसेबांनि बिथाङा मानसि बिश्वजित दैमारि बिथांखौ लानानै मोनसे बुंलायबाय आरो बिनि गणेश दैमारि बिथाङा बुंनाय बाथ्राया जे नंखाय बेखौ मैया सनितपुर डिस्ट्रिक्ट कमिटि दुलाराय बाथौ महासभाया क्लारिफाइ खालामलायबाय जे गणेश दैमारि बुंनाय बाथ्राया नंखाय होननानै होमबा आफाद मोनसेनि बिबानाव दङ रेसपन्सिबल मोनसे पस्ट सासे मानसि रेसपन्सिबिलिटि बुजिनांगोन जेनेरेल सेक्रेटारिया जुदि एथ' गिदिर पस्टआव थानानै बेबायदि आलाय गुजाय खालामबाय थायो बे मोजां बाथ्रा नङा बिथांनि बे बर' खृष्टानफोरनो सार्टिफिकेट होनो नाङा होननाय बिथांनि बे भट होनानै मोनसे इलिगेलबो बाथ्रा बे बिदि भट सेन्टाराव बिदि भिडिअ लानो मोना फट' लानो मोना बेखौ बिथाङा सावलुन सेंग्राफोरनि बादि गावनि फेसबुक एकाउन्टआव होनाय बे बिटिसिआव सेक्रेटारियाव गिदिं बेरायथिंनानै कनस्ट्राक्सन खामानि बेरायथिंनाय खुंफुं माने लुफुं आफादनि कनस्ट्राक्सन कमिटि गुवाहाटीनि जा बाथौ थानसालि बेनि बिथाङा दिनैसिम मेल लिङै बेफोर माबोरै बाथ्रा हरखाबनो सत्यनारायण बर'ना मायबा मुंनि सासे मानसिजों लोगो जानानै ना सनातनि धर्म मायबा मोनसे सुरक्षा मन्च ना मायबा ना ट्राइबेल धर्म सुरक्षा मन्च आं मिथिला बेनि प्लेटफर्मनिफ्राय बिथाङा हांख्रायबाय मा बर' माने खृष्टानफोरनो जायफ्रा खृष्टान धोरोम फालियो बिथांमोननो ट्राइबेल सार्टिफिकेट होनो नाङा होननानै बिथाङा मोनसे एपिल खालामबाय गिलु बालु मोनसे बाथ्रा बे दा बाथ्राया मा जादों गासैखौबो गार नेसनेलिज्म एंगेलनिफ्राय साननो थाङोबा माने जोंनिनो बिदा फंबाय सानैसोआ जायफ्रा खृष्टान धोरोम लाबाय जोंनिनो बिथांमोना जुदि रिलिजियास माइनरिटिनिबो माबा मोनसे चान्स मोनदों डाबल जुदि चान्स मोनदों बिस्रा ट्राइबेल महरैबो आरो रिलिजियास माइनरिटि महरैबो प्रब्लेमा बहा जोंनिथ' बिदा फंबाय ना खुलुमबाय बाथौनि सोमोन्दै आं सावरायनो नागिराखै बाथौआ मा जों बयबो मिथिखाजोबगौ जे बाथौआ बर' हारिनि सिनायथि गुबैथि गुदि बर' राव हारि थुनलाइ दोरोङारि फोरबो दोरोङारि खान्थि गासैनिबो बिथाया बाथौआनो बर'फोरनि सिनायथि आं बाथौनि सोमोन्दै सावरायनो नागिराखै नाथाय माने जों बयबो मिथिगौ बाथौआ मोनसे आनअर्गानाइज धोरोम बबे समनिफ्राय बाथौखौ सिबिजेनदों बर'फोरा जों मिथिया नाथाय आजै आजौमोननि समनिफ्रायनो बर'फोरा बाथौखौ सिबियो आरो बेनो जोंनि गुबै धोरोम नाथाय बे आनअर्गानाइज धोरोमखौ नैबे मुगायाव फेहेरलांनो थाखाय फोथांना लाखिनो थाखाय मोनसे धोरोमारि आफादनि गोनांथि जानानै फैदोंमोन आरो बेखायनो जानो हागौ गेदेमा सान्थौगिरिफोरा बेफोरखौ सिगाङाव दोननानै दुलाराय बाथौ गौथुमखौ दादोंमोन अल बाथौ महासभा स' बिथांमोना बेखौ दानानै खामानि मावबोदों गोबां दिनैनि स्टेजसिम लाबोदों बाथौखौ बायदि मैया कन्ट्रभार्सिबो थायो नाथाय आं बेयाव थांनो नागिराखै कन्ट्रभार्सिथ' जेरावबो थाखायो आरो धोरोमा मोनसे समाव बायदि मैया खृष्टानफोराबो जेरै बायदि मैया फेक्सन दङ केथलिक बेप्टिस्ट लुथेरियान बेबायदिनो बाथौआवबो बिबार बाथौ दङ बोलि बाथौ दङ रुपामणि दङ बायदि मैया जोंहा दिनै जा ब्रह्म धोरोम बर'फोरनिनो मोनसे आंगो मोनसे धोरोम बेहायबो दङ बायदि मैया आं बेयाव थांनो नागिराखै नाथाय बे दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे पस्ट दङ जेनेरेल सेक्रेटारि वान अफ दा टप मस्ट पस्ट बे आरो बे पस्टआव थांनाय बोसोरब्रैफोरनिफ्राय दङ नामा मिथिया गणेश दैमारि होननाय सासे सुबुङा बे पस्टआव दङ स' गणेश दैमारि होननाय सुबुंजों आंहा बुंनांगौ जेबो गैयामोन इन्डिभिजुवेलि बिराद गिदिर मानसि जेबो नङा नाथाय बे पस्टआव बिथाङा दङ नालाय बे पस्टखौ आङो बे पस्टनि जेन गोरिमाया थायो बे पस्टनि जा रेसपन्सिबिलिटि बेखौ जों रियेलाइज खालामो बेखौ सावरायनो आं बे भिडिअखौ बानायदों गोबावसै बिथांखौ जायफोरा मिथिगौ बिथांखौ बयबो मिथिखागौ जे मोनसे धोरोमारि गौथुमनि जेनेरेल सेक्रेटारि बायदि पस्टआव थानो थाखाय बिथांनियाव मा स्पिरिचुवेल नलेज स्पिरिचुवेल मोनसे फिलिंस दङ बेखौबो मिथिखागौ बेसेबांनि बिथाङा मानसि फार्स्ट अफ अल माने बिनि धोरोमारि आफादनि बेबायदि पस्टआव थानो थाखाय मोनसे स्पिरिचुवेलि बिराद साउन्ड जानांगौ आरो बिथांनाव बे बाथौ धोरोमनि सोमोन्दै बिथांनाव मा गियान दङ बाथौआ मा हारिया मा बाथौ धोरोमनि रेसपन्सिबिलिटि बिहोमा मा बर' हारियाव बेफोरखौथ' बिथाङा मिथिनाय नंखाया बेफोरो उननि बाथ्रासै दा बिथाङा फार्स्ट अफ अल मा खालामदों बोसोरथामसो जाबाय नङा बोसोरब्रैसो आगोल बिथाङा मोनसे हरखाबनो सत्यनारायण बर'ना मायबा मुंनि सासे मानसिजों लोगो जानानै
सनातनी धर्म मायबा मोनसे सुरक्षा मन्थ्रना मायबा ना ट्राइबेल धर्म सुरक्षा मन्थ्र आं मिथिला बेनि प्लेटफर्मनिफ्राय बिथाङा हांख्रायबाय मा बर'फोरनो बर' माने खृष्टानफोरनो जायफ्रा खृष्टान धोरोम फालियो बिथांमोननो ट्राइबेल सार्टिफिकेट होनो नाङा होननानै बिथाङा मोनसे एपिल खालामबाय गिलु बालु मोनसे बाथ्रा बे दा बाथ्राया मा जादों गासैखौबो गार नेसनेलिज्म एंगेलनिफ्राय साननो थाङोबा माने जोंनिनो बिदा फंबाय सानैसोआ जायफ्रा खृष्टान धोरोम लाबाय जोंनिनो बिथांमोना जुदि रिलिजियास माइनरिटिनिबो माबा मोनसे चान्स मोनदों डाबल जुदि चान्स मोनदों बिस्रा ट्राइबेल महरैबो आरो रिलिजियास माइनरिटि महरैबो प्रब्लेमा बहा जोंनिथ' बिदा फंबाय ना मेरला दङ दस्रा नन ट्राइबेलफोर ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै साख्रि मावनाय सानथ्र'हाय दङ दिनैबो जुदि जोङो नागिरनो थाङो होमबा बे इस्युआ बहा थांखो जोंनिनो बिदा फंबाय सानैसोआ बर' खृष्टानफोरा मोननै चान्स लादोंनो मा गिदिर इस्यु जाखो बे बिराद डिस्ट्राक्टिभ मोनसे बिथांनि माबामोन रलमोन कन्ट्रभार्सियेल थ' जोंनि गेजेराव बांद्राय बेखौ लानानै माबा जायासै सावरायनाय जायासै नाथाय सावरायनांगोन आरो बेखौ लानानै मानोना दुलाराय बाथौ गौथुमा बर' हारियाव रिलिजियास बिथिङाव धोरोमारि बिथिङाव बयनिख्रुइबो देरसिन बिबान दङ मानोना बाथौआनो बर'फोरनि गुदि गुबै धोरोम आरो बर'फोरनि धोरोमनि बिगोमा बाथौआनो दिनै बायदि मैया बयबो आलदा आलदा धोरोमाव थांदों नंगौ बेहाय बुंनांगौ जेबो गैया बे गावनि पार्सनेल बिलिफ जाहैबाय जेब्लासिम बर' राव हारि हारिमुखौ गनायनानै लायो आरो जेब्लासिम गनायनानै लायो दि बाथौआनो बर'फोरनि गुबै धोरोम होननानै फालिनो नाङा आं वर्शिप खालामथिनाखै नाथाय जेब्लासिम बयबो बाथौखौ गुदि आरो गुबै धोरोम होननानै बर' हारिमुनि बिथा होननानै गनायनानै लायो अब्लासिम बुंनांगौ जेबो गैया सोरबा दस्रा धोरोमाव थांनायाव मानोना बे बिथांनि बिलिफ पार्सनेल बिलिफ बिथांमोननि आरो बेखायनो बाथौआरिफोरा बाथौ गौथुमा स्पेसियेलि बिराद गिदिर मोनसे बिबान दङ मानस'नांगौ हारिखौ धोरोमारि बिथिङावबो खौसे खालामना लांनायाव नाथाय जुदि बे आफादनि जेनेरेल सेक्रेटारियानो बेबायदि डिस्ट्राक्टिभ मोनसे कन्ट्रभार्सियेल जोंनि गेजेराव गुबुंले आबहावा सोरजिनायनि मोनसे स्टेटमेन्ट होयो बे बिराद गिदिर इस्यु बे थांबाय बेनि उनाव थांनाय इलेक्शननि समाव बिथांखौ नुबाय लकसभा इलेक्शननि समाव बिथाङा गथ' गोरलैनि आखल माने जेरै गथ' गोरलैफ्रा सोरबा बै सेला होनना बुङा होनबा जों मेरला सेला नुयो जोङो आं बेनो भट होबाय होननानै भिडिअ लानानै बेखौ फोरमान होयो माने जेन क्ल'ज जाना थानो हायो बिदि होयो बिथाङाबो बिदि होबाय दिलीप शइकियानो दानि बिजेपिनि प्रेसिडेन्ट दरं उदालगुरि कनस्टिटुवेन्सिनि बिथाङा केन्डिडेटमोन बिथांनो भट होबाय बिथाङा बेखौ भिडिअ लानानै गावनि फेसबुकआव स्टेटास होबाय बेसेबां डिस्ट्राक्टिभ मोनसे बाथ्रा बेखौ नायनो थाङोबा माने खुनु एथ' गिदिर मोनसे पस्टआव दङ दुलाराय बाथौ गौथुम दुलाराय बे बिटिसिनिल' नङा बे इन्टार आसाम इन्टार इन्डिया बेंगलानो जाथों दस्रा नोङो बेफोराव थाहैनाय जायफोर डिमापुरफ्राव दङ बेफोरावनो जाथों बेंगल वेस्ट बेंगल नेपाल बांलादेश बेबायदि गासैनिबो बाथौ गौथुमनि बिथाङा जेनेरेल सेक्रेटारि गिलु बालु आरो बाथ्राखौ साननो थाङोबा बेनि उनाव फैलायबाय मैया दाखालि नै स्पिकार बिथांखौ लानानै माबा मोनसे बुंलायबाय बिश्वजित दैमारि बिथांखौ लानानै माबा मोनसे बुंलायबाय आरो बिनि गणेश दैमारि बिथाङा बुंनाय बाथ्राया जे नंखाय बेखौ मैया सनितपुर डिस्ट्रिक्ट कमिटि दुलाराय बाथौ महासभाया क्लारिफाइ खालामलायबाय जे गणेश दैमारि बुंनाय बाथ्राया नंखाय होननानै होमबा आफाद मोनसेनि बिबानाव दङ रेसपन्सिबल मोनसे पस्ट सासे मानसि रेसपन्सिबिलिटि बुजिनांगोन बेथ' बिफानि सम्पति नङाना मोनसे आफादा आरो गावनि पार्सनेल आं बेखौनो सोंदोंमोन पार्सनेल स्टेटमेन्ट ना अफिसियेल स्टेटमेन्ट अर्गेनाइजेसननि बेखौथ' मिथिनांगोन ना नोंथाङा मोनसे पस्टआव दङ अफिसियेल जायखिजाया बाथ्रा बुंनायनि सिगाङाव रेसपन्सिबल जानो नांगोन आरो जों नुलायबाय पलिटिकेल बिथाङा जायफोर बिहोम लागासिनो सिं सिं गाज्रि दिनै आं खावलायगोन बै स्पेसिफिक पलिटिकेल पार्टिनि जायफोर लिडार बिथांमोनखौबो जे नोंथांमोना नैबे इस्युखौ पलिटिकेल इस्यु दा खालाम धोरोमा थांना थानो नांगोन धोरोम मोनसेयाव बायदि बायदि पलिटिकेल पार्टिनि मानसि थायो बायदि बायदि आइडिअलजिनि मानसिफोर थायो बेहाय पलिटिक्सखौ सोनानै रावनिबो जेबो मुलाम्फा जाया आं बेखौ खावलायदों आरोखि स' जों नुबाय बिथांखौ मा रल लायो थांनाय बाइपल जादोंमोन तामुलपुर बाइपल इलेक्सन एमएलए नि बै समनि फार्स्ट जा एमएलए 6 मान्थ ना मा जानायनि उनाव बिथाङा रुंसारि जादोंमोन बिनि उनाव बाइपल जानायाव बिथाङा मोननैसो रल लादों
जे जोंनि तामुलपुरनि बाथौ मोनसे आन्चलिक कमिटि बाथौ दङ बिथांमोनखौ लानानै बिथाङा स्पेसियेल आर'ज गाबहोनानै सोरबा स्पेसियेल केन्डिडेटनि थाखाय भट बिनाय बेफोरखौथ' मिन्थिनो जेबो गैया बाखि गैया मानसिफोरा स' बेफोर बिराद सानथावना बाथ्रा आरो आं दुलाराय बाथौ महासभाखौ दुलाराय बाथौ गौथुमखौ आं बेखौनो खावलायनो नागिरदों नोंथांमोना बेफोर इस्युखौ साइडलाइन खालामनानै दादों नोंथांमोना बेखौ सावरायनानै माबा मोनसे सल्युसनाव फै नोंथांमोना नङाबा बे बुस्थुआ मोनसे गाज्रि मेसेज हरो बाथौआरिफोरा बाथौ गौथुमा बयनिख्रुइबो देरसिन रेसपन्सिबिलिटि दङ बर' हारि समाजाव धोरोमारि बिथिङाव गासैबो बिथिङावबो नाथाय धोरोमारि बिथिङाव आरोखि माने बाथौआनो गुबै दस्राफोरखौथ' जोङो कनभार्टसो जादों दस्रा रिलिजनफोराव स' बिदि होननानैथ' जों बिथांमोनखौ ना खालामहरनो हाया बिथांमोनखौबो लानानै माबोरै जों हारिखौ दावगालांहोनो हागोन बेखौसो जों नाजानांगोन आरो बे आफादनिनो जुदि जेनेरेल सेक्रेटारिया बेबायदि रल लाबाय थायो नाङै फाङै बुस्थुफोरखौ माने सावलुन बावलुन सेंग्राफ्रा जिबादि खालामो बेबादि जुदि रल लाबाय थायो बेथ' मोजां बाथ्रा नङा आरो दिनै मैया दाखालि जा मोनसे बे कन्ट्रभार्सि जादों बे जाहैबाय गुवाहाटियाव जा बाथौ थानसालि लुगासिनो दङ मिरु बाथौ थानसालि जा लुगासिनो दङ बेखौ लानानै जाबाय आं मिथिनायाव बे बाथौ थानसालिखौ लुनायाव मोनसे कनस्ट्राक्सन कमिटि मोनसे दङ बे कनस्ट्राक्सन कमिटिनि जेबो मेल लिङिया बिथाङा दिनै बोसोरसे बारलांबाय 6 मान्थसो आगोलनो आंनो बुंदोंमोन आङो दिनै खबर लाबावबाय आं मिथिबाय मा दिनैसिम बोसोरसे बारलांबाय बे कनस्ट्राक्सन कमिटिनि जेबो मेल लिङाखै बिथाङा माने आपडेट माया माबि सावरायनाय जाबाय थायो बेखौ लानानै गैया जेबो गैया बाथौआथ' रावनिबो माने बाथौनि नाम लानानै सोरबा बेपार खालामगोन सोरबा गावनि माने लाइफ दानो नागिरगोन सोरबा पलिटिकेल लिडारजों थाफानानै गावनि चान्स लाबाय थागोन गोबां बाथ्रा दङ बिथांनि आरो आं पार्सनेल लाइफआव थांनो नागिराखै नाथाय पार्सनेल लाइफआबो ओरैबायदि जायो दस्रा आफाद बा दस्रा बाथ्रा नाथाय धोरोमारि आफाद मोनसेनि जेनेरेल सेक्रेटारि बिथांनियाव स्पिरिचुवेल गुन थानांगौ गियान थानांगौ दा बिथांनि पार्सनेल लाइफनिबो जाफोर बाथ्रा ओंखारदों गाज्रि आं बुङा नाथाय गाज्रि बे जानो नाङा मानोना लभ क्रोध मोह आथोन बेफोरखौ कन्ट्रल खालामनो हानांगौ स्पिरिचुवेलि मोनसे धोरोमारि आफादनि गुरुआ बिबानाव थानाय जायखिजाया मानसिया एथ' गिदिर मोनसे पस्टआव दङ बिथाङा बेफोरखौ कन्ट्रल खालामनो हानांगौमोन मिथिगौ बिथांनि बैसोआ बिराद बुरजा नङा आरो बेखायनो बैसोबो नायनांगौ पस्टफोराव बिबान होनायनि सिगाङाव आरो स्पिरिचुवेलि बेसेबांसिम बिथाङा गियान दङ बेसेबां जों सेक्रिफाइस खालामनाय बेफोरखौ नायनांगोन जि नुबोदों जोङो थांनाय बोसोरब्रै बोसोरबायाव आंहा आफादजों बांद्राय जेबो सोमोन्दो गैया आङो बाथौखौ सिबियो स्पिरिचुवेलि आं पिस फिल खालामो आंनि गुबैथि बे आंनि गुदि जोंनि हारिनि सिनायथि बे जों अरायबो सिबिलांगोन नाथाय आफादा मोनसे बिबान दङ मैखोम बिबान दङ बयखौबो लाफानानै दावगालांनायनि बेखौ फेहेरलांनायनि नाथाय बे आफादनिनो जेला जों सेक्रेटारिया नौथांखि खालामबाय थागोन आफादनि नामखौ दोननानै बबेबा बिटिसिनि सेक्रेटारिल' बेरायफैबाय थागोन कनस्ट्राक्सननि खामानि लानानै आरो आं बयखौबो जेसेबां आफाद दङ नोंथांमोनखौ आं खावलायगोन नोंथांमोननि मैया सोरखौबा नुदों आङो बाथौ थानसालिनि कनस्ट्राक्सननि मेपफोराव बिथांनि आखायावसो दंजोबोनो जेरावबो स' बिथाङा सोर बिथाङा सेन्ट्रेल कमिटिनि सासे जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा बहाबा सोरबा मोनसे आन्चलिक माबाया ओनसोलनि रायजोआ बाथौ थानसालि लुनो नागिरदों सरकारनिफ्राय मायबा फान्डनि थाखाय एप्लाइ खालामदों एपिल खालामदों वाट एभार बेखौ बिथाङा रेसपन्सिबिलिटि लाबाय थानो सोर आरो बिथांनि रेसपन्सिबिलिटि होनो सोर आं बेखायनो खावलायगोन गणेश दैमारि बिथांनि सायाव सावरायनाय जाथों दुलाराय बाथौ गौथुमाव बिथांनि जायफोर गोरोन्थि बेफोरखौ सुद्रायनांगौ बेफोरखौ साइडलाइन खालामना दोननो नाङा जोंहा बिबान दङ मोनसे बयहाबो धोरोमा रावनि बिफानि सम्पति नङा आफादा रावनि बिफानि सम्पति नङा धोरोमा सोरनि थाखाय धोरोमा आफादखौ धोरोमाथ' सुबुंनि थाखाय नङा होनबा जोंनि थाखाय आरो आफादा सोरनि थाखाय आफादा धोरोमनि थाखाय माबोरै धोरोमखौ फेहेरलांनांगौ बेनि थाखाय नङा होनबा आरो धोरोमा जोंखौ माबोरै जोंखौ मानसि महरै माबोरै दावगा होनांगौ जोंनि स्पिरिचुवेलि जोंखौ माबोरै दावगा होनांगौ बेनि थाखाय नाथाय
जेनेरेल सेक्रेटारिया जुदि एथ' गिदिर पस्टआव थानानै बेबादि आलाय गुजाय खालामबाय थायो बे मोजां बाथ्रा नङा बिथांनि बे बर' खृष्टानफोरनि सार्टिफिकेट होनो नाङा होननाय बिथांनि बे भट होनानै मोनसे इलिगेलबो बाथ्रा बे बिदि भट सेन्टाराव बिदि भिडिअ लानो मोना फट' लानो मोना बेखौ बिथाङा सावलुन सेंग्राफोरनि बादि गावनि फेसबुक एकाउन्टआव होनाय बे बिटिसिआव सेक्रेटारियाव गिदिं बेरायथिंनानै कनस्ट्राक्सननि खामानियाव बेरायथिंनाय माने लुफुं आफादनि कनस्ट्राक्सन कमिटि गुवाहाटीनि जा बाथौ थानसालि बिनि बिथाङा दिनैसिम मेल लिङै बेफोर माबोरै बाथ्रा बेखायनो समा बेनो सावरायनांगौ सावरायनानै आफादा जेन अरायबो धोरोमनि थाखाय खामानि मावलांनो हायो आरो धोरोमा जेन सुबुं माहारिखौ बर'फोरखौ खौसेथियाव लाबोनो हायो सुबुं महरै थांना थानायनि स्पिरिचुवेल गियान होनो हायो बेखौ नाजालांनो हाथों आं बेखौनो खावलायदों जय आफा बोराइ बाथौ।